Ambil deh. Deh satu deh. Saya. Apa ya dah? Tadi dia suruh bisa. Ini baby harus snip salah ya, makanya dia berkotornya di nariki. Ini baby sana itu lepas nariki, makanya sekarang saya dihur shoot karena macam mana leh. दा जलफिखौहाय जयै ओरै लाखांदो सुनानैहाय खालामबाय थानोसै आरो जिखुनु सुनानै सायदों गोजांदों नालाय nih सुखांबाय थाबाय आरो दा सुखांबाय थानानै बेखौहाय रुनानै लाग्रोगोन आरो रुनानैसो सुरो दा मा रुबाय आरो बेरगावगोन आरो बिराद नै रुनानै बेखौहाय संख्रि बानलु संख्रि ओमफ्राय माबा हालदैजों लागायनानैहाय बेखौ फोरानसिगोन आरो बानलुथ' होआ ओमफ्राय उनावसो होगोन आरोखि नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो दा पेपारावहाय दोनबाय आरो बेखौनो फोरानसिगोन आरो बिनि उनाव बानायलांबाय थासिगोन Keju lambat. Sahanaयावबा नोङो मेनिदोंसो बियो सारखौ दा थावखौ फुदुंनानै जिरा मस्ला मा होनो बानलु गोरान थोरान होखाजोब्बाय आरो बेनि उनावहाय एसे गोदौ होनानै माबाखौ खांसिगोन आरो जलफिखौ होखागोन बाहायनो बेनि उनाव बानायसिगोन गोथाव मोन्दोंथ' बियो गुरैना